गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गलाघाट जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्माया गलाघाट जिल्लानि बर' गोजोन फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै खुंफुंजाबाय। हाबाफारि बायदि फुंनि 8 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिडिसिइउबि आफादनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी आरो बर' हारिनि थाखाय जौ बावलांनाय मुंख्लंफोरनो गिबियै बिबार बावजिनो जिडिसिइउबि लेङाइ आफादगिरि लासित बर' आरो थान्दै बादाखौ बेखेवना होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेतारि मुर्शिद पीताम्बर ब्रह्म आरो गोबां बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। गसाइगावनि साबखाथा समाबाय समितिनि बिसायख'थिया खुंफुंजाबाय। गासै 31 बिजाथिफ्रा बिसायख'थि गेलेयो आरो 3099 साब भटारफ्रा भट होयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबखाथा समाबाय समितिनि 2023-2024 बोसोरनि दिनै बिसायख'थि बिजेपि इउपिपिएल जथाय दोलोनि गासै 15 बिजाथि आरो बिपि दोलोनि गासै 15 बिजाथि आरो सासे उदां बिजाथिफ्रा बिसायख'थि गेलेदों। बिसायख'थिया सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय जागायबाय। लोगोसे बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन 2 एप्रिलाव। फुंजानिफ्रायनो गोबां भट होगिरि रायजो राजाफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएल राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रा गाव गावनि हान्जानि बिजाथिफोरखौ देरहासार जागोन होनना बुंथिदोंब्लाबो नाथाय 3099 साब भट होगिरिफोरनि भट होनायनि सायावसो सोनारसिगोन। सोरनि खाफालाव मा दं फैगौ समावसो नुनो मोनसिगोन। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि बर' बिफाना 3थि आगु रंजालि बैसागो फोरबोजों लोगोसे बारग' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय फोरबो खुंफुंदों। रंजालि बैसागोआ सफैथारलायबाय। बे रंजालि बैसागुआ गोदान बोसोरनि बारजों आसामनि बर' आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुं माहारिया रंजानायनि दोहौजों उसिबावदों। बेबायदिनो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि बर' बिफाना आगु रंजालि बैसागु फोरबोजों लोगोसे बारग' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय फोरबो खुंफुंदों। हाबाफारिखौ बेखेवना होयो क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव फरायसालिमानि फरायसुलिफोर बर' बिफानजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोराफोर गोबां बारग' फरायसुलिफ्रा बाहागो लायो। सुबुं अनफावरि जिसुआ समफ्रामारिया समाज सिबिनायाव मुखुब जादों। चिरां जिल्ला बामोनगाव ओनसोलनि समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिया दिनै फिन बासुगावनि राजासां गेवलां गेलेग्रा फोथाराव बैसागुनि मुङाव गोबां बैसो जानाय सुबुंफोरनो गावनो गोसो जानानै सारि आरो पाटानि राननानै होयो जेबो हास्थायाजासे। खौरांगिरिनि सिङाव फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरो लोगोसे फोरमायोदि रायजो राजानिफ्राय जेबो हास्थायाजासे फैगौ समफोराव बेफोरबायदि समाज सिबिनायनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय इसोरनिफ्राय बोरल मोनबाय थादों होनना फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव दानिफ्रायनो बारदों राजखान्थिनि गोख्रों बार। बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो जिल्ला ब्लक थाखोआव रेलि खालामना गावसिनि गोहोखौ दिन्थिनायनि उनाव दिनै उदालगुरियाव इउपिपिएल दोलोआबो सुबुंगौमा खालामनानै गोहो दिन्थिदों। इउपिपिएल दोलोनि सुबुंगौमा हान्जा सुनायाव इउपिपिएल दोलोनि गाहाय थामहिनबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लायो। इउपिपिएल दोलोखौ जोनोम होनायनि गुबै थांखियानो जाबाय बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि आरो खौसेथि लाबोनाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। धुबुरियाव थैनि सोलायै गोबां बिबांनि रां लानायाव हमजादों। थांनाय 9 एप्रिलखालि धुबुरि पुलिसनो एवार उइनिं भलुन्टारि ब्लाड डनेशन ग्रुपआ धुबुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थैनि सोलायै गोबां बिबांनि रां लानायनि खौरां होनायनि उनाव धुबुरि पुलिसआ 3 दायनिगिरिफोरखौ हमदों। बे हमजानाय दायनिगिरिफोरखौ मेहेदी हासान, सरफराज हासन आरो ममिनुल हक होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफ्रा गोबाव समनिफ्रायनो धुबुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव एबा केम्पास सिङाव गोबां बिबांनि बेसेनाव थै फाननाय फालांगिखौ खालामबोगासिनो दंमोन आरो बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं होननानै एवार उइनिं भलुन्टारि ब्लाड डनेशन ग्रुपनि गायसनगिरि सुदीप कुन्दुआ फोरमायथिनानै होदों। गसाइगाव सोहोराव गसाइगाव नोगोर गावखुंथा आफादा दिनै 50 बोसोराव आगान होनायनि थाखाय सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव नोगोर गावखुंथा आफादनि बानजायनायाव 50 बोसोराव आगान होनायनि थाखाय सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनाय हाबाफारिया फुंबिलिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै गेवलां मेल हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेटनि एसेम्बलि हलाव नभेम्बर-डिसेम्बराव गोजां बोथोरनि आसाम एसेम्बलि जथुम्माया खुंजागोन। बे बिथिंखौ बिथा खालामनानै दिनै आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव नायगिदिंफैनायजों लोगोसे आयदानि सायाव सरलायो।